हाब बिमा बैसागु बोथोराबो मालाबानो फैलायबाय बारा गोबाव जाथाराखै बायदिसो मोनदोंमोन। नङाबा माथो दाना दिनानो माला माला थाङो हमस्लाबनोनो हालायलांला। आयै आं देग्लाय बावखुंग्रियाव गाखोहैनो सानदोंमोनलै माबा देग्लाय जा गोसो जाथारदों। हा फिसा मानो गाखोहैनांगौ जाखो दिन बोथोरफ्रानो मोजां नङा मोजां गाज्रि मानसि बयबो फैजोबथारो थांनाङा फिसा गाखोहैनाङा। नंगौ फिसा बारायाबो सनिबारसो आरो देग्लाय इलेक्सनबो खाथि नांगौबा फैगौ बोसोरावनो थां। खुनु दिन थांफेरनो मोनाखै आयै बेनिखायनो देग्लाय गाखोहैनो गोसो जादोंमोन आं। खालमासि थांदो फिसा देग्लाय थाङैयानो मोजां जासिगोन। दानो गाज्रि मोजां मानसि थांगोन जानानै लोंनानै गारिफोर सालायलाबायगोन लामा सामायाव मा जाब्रबगोन मा मागोन दानो। है आइ बाबा नोंसो बांद्राय सानद्रायो। बांद्राय सानद्रायनायनि खोथा नङा फिसा माथो सामफ्रामबो गिलु बालु जाथायल' खोनाबाय थाथारो बेखायनोसो बुंदों जोंबो। देब्रा थांनो होदोब्रा आयै आं गाखोनो जा लुबैदों उन्दैनिफ्रायनो खनसेबो थांफेरनो मोनाखै। हा सोर सोर थांनो नागिरदों? सोर सोर थांगोन थिग जाथ'वाखैमोन बाबा जिखुनु जाया लोगोफोर गोजासो थांनो नागिरदोंमोन। हा थांथारनो लुगैदोंबालाय हा थाब एसे सोरांबारानो थांना फै। जागोन दे बाबा। माथो आसोलफ्रा जमा जमा दंखायोलै। औलै बैसागु बोथोरनि लोंनाय जानायनि खोथा रायलायदोंमोन जों नोंहा देग्लाय मा प्लेनिं दं आसोल? देग्लाय जा बावखुंग्रि हाजोखौसो गाखोहैनो गोसो दंमोनलै ज' गाखोहैसै। मा सोरबा सिख्लाखौ लोगो हमनांगौ दं नामा बावखुंग्रियाव? हो फाग्लाफोर सोरखौ लोगो हमलायबायनांगौब्रा गैजाया गारालाय ओरैनोबो उन्दैनिफ्रायनो गाखोनो मोनाखै बेनिखायसो गाखोनो लुबैदों। ना बावखुंग्रि हाजो थिखिनिनि मन्दिरावसो सिख्ला बिदिनो थांनो नागिरदों आसोल? हो फाग्लाफोर मा होनोब्रा ओरैनोसो गाखोनो गोसो जादों ज' थांसै ना मा होनो? दे थांजागोन दे आहाबो सिख्लाबो नायनो थांनांगौ माथो सुन्दुरि सुन्दुरि सिख्लाबो फैथारनि। हायोबा सासे बोनानै लाबोखानोसै नामा आसोलफोर? औ नङा माथो। मा आसोल नोंहालाय माने बेस्थ'ब्रा? ओरैनो टाइम पास। दे बाबा आंनो बावखुंग्रियाव थांनायाव गस्ला गाननो बायनो फैसा नांगौमोन। हाब गस्लायानो मेरला दंखायो मा फैसा नांगौ जाखो फैसायानो गैलाय लांला। बैसागु बोथोरनि एसे गोदान गोदान गानाबा हरदो बाबा बारा नाङा इसेल' फासस'ल'। एसे दासो लाना फैदोंमोन आङो खामला नै आसल'थारसो बेखौ नोंनो हरबाबा बोरै जानांगौ जाखो? दे हरदो हायालाय बोरैथो? न' गैया आरो बिमाया बोरो गाबजोलाय। आयै ओइ आयै ओरै फैदोलाय। हा मा जाबाय थाखो मा गाबज्रि गावलाबायबाय थाखो? आइ ओंखाम मोनबायबा खुरैदो आं टाउनाव थांनो गस्ला बायनो आफानिफ्राय फैसा लाखाबाय। थांमारथारगोनसो आरो बावखुंग्रि हाजोआव आंहा गोसोआनो मानोबा थांजानो बाथारदोंमोन फिसा। हा फिसाया थांनो लुगैदोंबालाय थांथोंसै नों बारा सानबाय थानांला बिमा। थ' ओंखामा जाबायबा खुरैदो। थ' बिदिबालाय ज' जाहैनोसै। थै मालाय गेम गेलेनाया डिस्टार्ब। हेल' बिरफुं मा खालामदों नोंलाय? जेबो खामानि गैयाबा टाउनाव थांथ'लाय। गेमसो गेलेबाय थादोंमोन आङो र' थांजागोन बे। फैदो बिदिबालाय आं लामायावनो दंखायो। दे लंपेन्ट गानना ओंखारगासिनो आं दसे थाथ'। दे बाबा आंनो फैसा नांगौमोन बैसागुनि गस्ला पेन्ट बायनो। फैसा नांगौ नोंनो सानफ्रामबो साला सुवा लेखा फरायावबो गैला खालि बाइक साखो नों मा खामानियाव गालांखानाय साला सुवा। थै बाबा बैसागु बोथोरनि गोदान गोदान गानाबा जायो नामा? दे 2000 लट। 2000 नांगौ नोंनो थाइनैयानो गैया आफा थांखुबायनानै जानोनो। हाब नोंनाव फैसा गैयाबा मा जानांगौ जाखो? हा नोंनि पेन्सनखौल' सोरथो जायो? ना सोरबा हिनजाव गोसथोखांनायसो दं नामाब्रा बिनो हरनो? हैद साला सैमान जाद खुगाखौ हमथानानै बुं जानला मोनला होनना मिथिबाय सानफ्रामबो बिख्ल' बिख्ल' लाङो आरो बाखि पेन्सनखौसो अबाव थांनो होननानै बुङो नों साला बुरबक। हाट फरमत नों खोथाखौ खोनासंनो बाथारबाय आं नङा नै दानि सियारखौ जोफायगोन आं। न' लानानै थां सानफ्रामबो थाखा फैसा बिनायनि दावराव दावसिखौ हाथारला आं बिमा गैया होननानै ख'खांबाय हनै दाना बांद्राय खर'सो गिदिर जाबाय।
होद फाग्ला स्कुटिखौ बिदि सालायो नामा होद जाम्बा बेफोरखौ स्टाइल होनो स्टाइल देलै दे हा मानोथो एथ' गोबाव जाखो लंपेन्टल' गाननानै फैनो होननायालाय है बिफानाव फैसा बिदोंमोन आं ओंखायनो लेट जादों थ' गाखोदो थाब थाब ओइ हांगारखौ अबेनिखौ एख'नांगौ बैयाव दङ दां बैथिंनाय ओइ जासिगोनदां जाबाय बोरो बिमा दाबो जायाखै जाबाय खादो हनै थांदो खायग्रोदो सुवा सुवा हांगारा जाखाबाय औ जाबाय बेखौ लादो फिसा थाम फिसा नों मोनसे लादो लामायाव खायदो नोङो आं गलियाव खायनोसै आफा खाखांबायमोन आं लामानिखौ थांबाय मालाय लाना फैदो आरो आग्लायनाय मा मा दं गासिबो लाना फैदो लाबोदै जाबायबा मा जानला मोनला खालामबाय थाखो नोंलाय नै आफा मालाया दाबो जायाखै जाया नों बेखौ जायो नामा जाम्बि बोरै खाखो बेनो एसे दौदो बिमा
जाजोबखाबायना हजों औ ओइ बाबा आं थांसै हाब फिसा थांमारथारसै नोङो खेबसे साननानै नायबावदो नामा आंना गोसोआनो मानोबा थांजानो बाथारदोंमोन थांथोंसै फिसाया बिमा थांनो लुगैथारदोंबालाय थांनोबो मोनफेरखायाखै बे खेबसेखौ थांथोंसै ओइ नों जेबो सानबाय थानांला आं सोरांबारां न'आव फैफिनगोन जेबो जायादे आं हाब दाखालि गस्ला बायनो फैसा लांनायलाय माथो बायासै फसायनायखौनो मोनासै आंबो ओंखायनो दा मेथाइ जाबोनोसै हा लोगोआलाय सोरजोंथो थांनो नागिरदों बे बिरफुंमोन दङबा बिसोरजों ज' थांनो नागिरदों आरो लोगोआबो बिरफुंमोनबावसो मानसिफ्रानो थिफुदला गोजाथार मानो लोगो जाबाय थायो नों आफा बिसोरजों है नोंबो मालायनि फिसाखौ मा थिफ्ला थिफ्लि बुंलाबाय थायो बिमा ओरैनो बुङाखै बिफा हनै माथो सामफ्रामबो नुगासिनो बाइक साखावलाबायबाय थानाय जानाय लोंनायजोंनो दिन थांग्रा मानसि बिसोर बिफा आइ बिसोर बेबायदि बायना आं बेबायदि जागोन बे नङा आं आंनि लिमिटखौ गोसोआव दं नोंसिनि गन्थं मोखां हानाय खामानि आं माब्लाबा मावा दे जाबाय थाब थांसैसै फिसाया दाहाय थाबबो सोरांबारां फैफिननांगौ दे मोजाङै थांनानै मोजाङै फैनो हाथों थाथ' दा ओइ बाबा दे सोरांबारां थाब फैफिन जागोन आइ माखौ सानबाय थाखो नों बिमा फिसाखौ थांजानो बाथारदोंमोन आङो बिफा मानोबा गोसोआनो सुखुवा सुखुवा मोनथारदों आरो माबा दामानि जि गाज्रि गाज्रि सिमांबो नुथारदों थांजानोथ' आंबो बादोंमोन बिमा नाथाय बाबुआ गाखोनो मोनाखै होननायखायसो जेबो होनासै दे जेबो नंला थांथोंसै बिमा थां बिमा ओंखामा संहैदो आंबो मोसौ लांसै दे जेबो नङा हनै साथाया लांफा अखा हागासिनो मेथाइ खब्ला जाना लोंना गारिखौ साखावबोथारदोलाय ओइ बांद्राय बुंबाय थानो आं न'आव फैखाया दिनै बांद्राय बुंनो नाङा आरो गारिया मोजां सालायबा सालायखा खस्थ'यै बायनायसो मिथिबाय पेन्सनजों बे नोंनि गारि बोराया दा हाजोनिफ्रायसो नाख्लायगोन र' ए बे था सुवा दा फैल' नों दा हासुवा लोंनानै लागायनोसै आं नोंखौ मालाय मोजां देलायखानायखौनो रागा फोजोंलाबायना स्टाइलखौनो बायोला बायोलै दा हाजोआव आहा ओरैनोबा सुन्दुरि सुन्दुरि सिख्ला बानायनांगौ आहा ओरैनोबा हनै फाग्लाफ्रा फैगौ माथो हाब फाग्ला दिनै माथो एक्टरफोर दिजाइनथारदों गावखौ माथो हिंसा नुथारदोंब्रा हेन्डसाम नुनाय देलायखादोंब्रा दा सिख्लाफोर देदानांगौआ दे गाखोनो थाथ'दो फैद' नोंसोर हाजोखौ गाखोहैगोन ना हैया होद आं गाखोयालै बेयाव मा नांनो गाखोलाबायनांगौ एथ' खस्थ'नो नांगौबा बेयाव जुदि लोंबाय थागोन आंबो गाखोयालै थौ जों सानैजों गाखोनोसै थौ दे होनबालाय थाथ'दो नोंसोर दे आरामै आराम गाखोनानै फैबानो जाबाय जागोन दे दे बन्दुफोर माला बन्दो जोंहाबो जागायनोसै खाबालै बोरै खाबा
दे हरदो ओरै न प्लास्टिकआव सोनो बे प्लास्टिकफ्रा wah माथो खाथारलै बुस्थुआ ओइ मेथाइ लाबो थाब थाब बे बाबुनि फन हरलाय आं हरा हर होमबालाय आं हरगोन हर न' माबा फनानो नाङा दुद दुद लंबाय थायो हा बे हा जायगायावलाय बहाय फन नांबाय बायनांगौ जाखो दा हरसै आं मानसिफ्रानो एथ' बिहिर लामायानो एखेखौलायलायनो हाया मानसिफ्रानो दुब्लिफोरजों बारस'लाबायाबा नुफाय गैया न'आव माथो मेंबायलै दसे बायनो जिरायसै औ फाग्लाफ्रा जोंनि जाग्राफोरखौ दोनदोंना दोनाखै जाखो जानो फाग्लाफ्रा दासिमबो लोंबाय थागोन ना माखोथाय र' थांसै थ' होद आं जालालै आं दसे उन्दुसैलै ओइ फाग्ला मारै जाखो सिखारद' फाग्लाफोर जाग्रा लोंग्राफोरखौ जोंनो दोनदोंना दोनाखै जाखो दंब्ला जा दङ बोरो खाफ्रा आं लोङा लादोब्रा एसे आं लोङा थ' थांसै थ'दो थांसै थांसै है फाग्ला नों सालायनो हाबावगोन नामा मा हाया बेलाय थ' फाग्लाफ्रा सौदावबाय हनैलै ओइ मोनथाय बिरफुं ओइ बिरफुं मोनथाय मोनथाय बिरफुं मा जाखो मोनथाय
मोनथाय मोनथाय मोनथाय मोनथाय मारै जाखो बिदि मोनथाय हेलौ आफा मोनथाय हेल' मादै मोनथाय मोना एक्सिडेन्ट जाबाय मादै मा बेफोरखौ मा बुंदों नोङो नोंगौ मादै ओइ मोनथाय नाथाय मोनथाया मा जाखो मानो बुङाखै नोङो बुं मोनथाय गैया मादै दा एम्बुलेन्स फैगासिनो मादै मा हेल' मादै हेल' मोनथाय मोनथाय नै मानसिया दं थाब थिखांफै Hei, mas aku kabel itu. Masuk kabel itu. सामोनथाय मोना एक्सिडेन्ट जाबायनो Ayo, bisa. Dah, आरो kata सामोनथाया गैलानो बिफा Matar baik, dah maza itu. नै बे बिरफुङा मानसियानो बिराद सथां बाथांखाथारमोनहाय औहाय स्कुटि सालायनायफ्रानो बोरैबा खाथारमोन साखावलाबायथारनाय लोंनायानो बारा जाखाथारबायमोन हालथुगानो बारा खाथारमोन बे मानसिया हनै दा बेबायदियावनोथ' मालायनि जिउखौ जानाय जाबाय नङाबा माथो गावहाबो जायो मालायखौबो फोथैयो गावहाबो सिरियासथारनो सिलिगुरियावसो दंहैयो गावहाबो खर' नांदों ना मादोंनो मोनथाय फिसा नों जोंखौ मानो गारनानै थांखो फैफिननाय फिसा होमबालाय आब' मोनथायनि जिउआ बेल'खामोन खोमा बेखायनो बिदि जाबाय आं थांजानो बाखानायदोंमोन गोसोआनो मानिखाथाराखैमोन आंना खय बादा होदोंमोन आङो फिसा जों बादा होनायखौ नों मानो मानियासै फिसा हगारहराबानो जागौमोन आङो सोरनि मोखां नायनानै थाबावनांगौ जाखो नायल' जाल' सासेल' फिसालामोन फैफिनदो फिसा फैफिनदो सिखारदो आब' दे एसे थाब खालामलायदो दे थांदो फिसाला सोरबा लोगोजों थाहैदो थाबायदो